Start. गिबियावनो आंनि रोंगौथिखौ हगारनो थाखाय आखायाव लाबाय। आंनि रैसुमै गारां देंखोखौ मिलौहाब गारांखौ आङो मानगोनां हाग्रामा सारमोननिसिम अनसुंथाइ मोनगोन होननानै आं हगारनाय जाबाय। आंनि नामा कातिनाथ नार्जारि आरो रेबन साराबो अनसुंथाइ हरगोन होननानै आङो बिनिसिमबो गिबियावनो आंनि मेगन नुयैनि खानानि आं मेथाइ खनगोन। बबे जायगायाव दङ रेबन सार दैमारिमोनहाबो एसे नायनांगोन आरो खाम्फा बरगयारिमोनहाबो नायनांगोन। आं बेनि थाखायनो फंबाय बिनानाव बा आंनि आंगो लोगो बिथांमोनखौ हेफाजाब होगोन होननानै आं आखायाव लाबाय। गोजोन्थों। आरो आंनि गामिया जादों बाक्सा जिल्ला बगाजुलि थाना तामुलपुर। खुलुमबाय। आंनि खननायखौ जायाखैबाबो आंनि निमाहा बिनाय जाबाय।